25 डिसेम्बराव हिन्दुफोरा बबे फोरबोखौ फालियो? 25 डिसेम्बराव खृष्टानफोरा बर'दिन सान फालियोब्ला हिन्दुफोरा मा फोरबोखौ फालियो? बर'दिनखौ मुलुगनि गोबां खृष्टियान सुबुं अनजिमा थानाय हादोरफोराव 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। नाथाय नोंथाङा मिथियो ना बे सानाव हिन्दुफोरनि बबे फोरबोखौ फालिनाय जायो? हिन्दु धोरोमनि धोरोमारि फरायसंगिरिफोरनि बायदिब्ला तुलसी फुजानि फोरबो एबा सानखौ 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। तुलसीखौ सनातन धर्मआव मोनसे शुभ बिफां मानिनाय जायो। बुंनाय जायोदि देवी लक्ष्मीया तुलसीयाव थायो। बेनिखायनो तुलसी बिफांखौ फुं आरो बेलासियाव आलारि बाथि सावनानै फुजा खालामनाय जायो। हिन्दु धोरोमनि धोरोमारि फरायसंगिरिफोरनि बायदिब्ला तुलसी फुजानि फोरबो एबा सानखौ बोसोरफ्रोमबो 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। बे सानाव फुङाव दुगैखांनायनि उनाव तुलसीनो दै होनाय जायो आरो उनाव फुजा खालामनाय जायो। बेनि उनाव सानसेनि ब्रत एबा उखैहाबनानै थानाय जायो। मोनाबिलि समाव तुलसीखौ फुजा होखांनायनि उनाव इसोरनो भग होनानै उपवासखौ फोजोबनाय जायो। 25 डिसेम्बराव हिन्दुफोरा बबे फोरबोखौ फालियो? 25 डिसेम्बराव खृष्टानफोरा बर'दिन सान फालियोब्ला हिन्दुफोरा मा फोरबोखौ फालियो? बर'दिनखौ मुलुगनि गोबां खृष्टियान सुबुं अनजिमा थानाय हादोरफोराव 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। नाथाय नोंथाङा मिथियो ना बे सानाव हिन्दुफोरनि बबे फोरबोखौ फालिनाय जायो? हिन्दु धोरोमनि धोरोमारि फरायसंगिरिफोरनि बायदिब्ला तुलसी फुजानि फोरबो एबा सानखौ 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। तुलसीखौ सनातन धर्मआव मोनसे शुभ बिफां मानिनाय जायो। बुंनाय जायोदि देवी लक्ष्मीया तुलसीयाव थायो। बेनिखायनो तुलसी बिफांखौ फुं आरो बेलासियाव आलारि बाथि सावनानै फुजा खालामनाय जायो। हिन्दु धोरोमनि धोरोमारि फरायसंगिरिफोरनि बायदिब्ला तुलसी फुजानि फोरबो एबा सानखौ बोसोरफ्रोमबो 25 डिसेम्बराव फालिनाय जायो। बे सानाव फुङाव दुगैखांनायनि उनाव तुलसीनो दै होनाय जायो आरो उनाव फुजा खालामनाय जायो। बेनि उनाव सानसेनि ब्रत एबा उखैहाबनानै थानाय जायो। मोनाबिलि समाव तुलसीखौ फुजा होखांनायनि उनाव इसोरनो भग होनानै उपवासखौ फोजोबनाय जायो।